So hi everyone, welcome back to my channel Benita B Lifestyle। और नसर बॉय को बड़ी नेकेप से बड़े फिन बाउलाई बाय। दोस्तों आप सभी को मेरे चैनल में फिर से स्वागत करती हूँ। So दिनै जाहैबाय आङो खुमब्राजों दाउ गोरानजों संगोन। दाउ गोराना दाख्लि मामोननिफ्राय लाबोदोंमोन, ओमफ्राय जोंना न'आव दाख्लिफोर मिरामिस बारायदोंमोन, ओमफ्राय न'आव बोसोर गोदाननि फुजा दंमोन नालाय बेखायनो जोंहा सानथामसो मिरामिस जाखादों, सानथामसे। सो बेखौनो दा खुमब्राजों संनोसै। तो आज मैं बनाने वाली हूँ एस्कॉट के साथ चिकन के साथ, वो भी ड्राई वाला चिकन, और नाफाम भी बनाएंगे, फर्मेंटेड ड्राई फिश। तो वो अभी कितना फर्मेंटेड हुआ है आज मैं पहली बार बना के ट्राई करूंगी। तो नाफाम बानायखानाय दंमोन आरोखि ना बयामाव, ओमफ्राय दिनै आङो नाफामखौ मुजिदोंना मुजियाखै बानायनायजोंसै लोगोफोर। सो वीडियो को नायनो इंटरेस्टेड बा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय। वीडियो को अगर आप लोग देखने के लिए इंटरेस्टेड हो तो प्लीज एंड तक जरूर देखिएगा। ओमफ्राय नै आंना दाउ गोराना लोगोफोर, मेरा सूखा जो है चिकन, ये देखिए कितना अच्छे से सूख गया। और इधर जो है कुमड़ा को भी काट लिया था, अच्छे से धो भी लिया, कुमड़ा को भी सुनान लाबाय। ओमफ्राय दा संनोसै। जेबो दांजेनाखै, पूरा गोदान का, नया नया फ्रेश फ्रेश फर्मेंटेड करके रख दिया था इसको। तो आज बनाते हैं, देखते हैं इसका फर्मेंटेशन कैसा हुआ है, टेस्टी बना कि नहीं। तो मैं इसको खोल लेती हूँ पहले, नायनोसै बियो गोथाव जाखोना जाया एवनोसै। तो नै नाफामा आङो बरनबाय आरोना, जानायावलाय नायनायाव मुजिनाय बायदि नुबाय आरोखि ना, दा जाबासो मिन्थिसिगोन। अभी मैं निकाल लेती हूँ, खाने के बाद ही पता चलेगा कैसा बनाए। तो मैंने इतना सारा निकाल लिया है, बेखिनिखौ आं बरननानै लाबाय। तो दा गासिबो सुखांजोब्बाय, देखांजोब्बाय। मैंने कढ़ाई में तेल भी दे दिया है, थावबो होबायमोन आरोना। सो दा होनोसै मिस्टार बानलु एंड मिस सामब्राम। बेदर गोरानखौ होनोसै, चिकन को डाल दूंगी अभी। हल्दी, संख्रि हालदै होबाय लोगोफोर। दा संख्रि हालदै होनानै सामब्राम गुफुरखौबो होखानोसै। अभी लहसुन और अदरक भी दे दिया है, सामब्राम गुफुरजों हाइजेंजोंखौबो होबाय आरोखि ना। दै एसे होनानै रुग्रोहोनोसै एसे। अभी पानी दे दिया है, थोड़ा नरम होने देंगे, उसके बाद ही सब्जी डालेंगे। ओमफ्राय आङो ओरैथिंजाय नाफामखौबो संखानोसै। तो साराया दुंबाय, थावखौ एसेल' होबाय। इधर जो है मैं नाफाम को बनाऊंगी, और ये सब्जी वाला कढ़ाई इधर मैंने बिठा दिया। तो अभी ये जो है प्याज और कटा हुआ ग्रीन चिली, सामब्रामजों बानलु गोथांजोंखौ होग्रोनोसै आरोखि ना थावाव। सिला सिनाया सांगौ जायो मानसिना, सिला सिब्बानो एसे सिब्बानो ड्रेस सोलायलायो। वा बेनासो रोंदोंबा। मानसियाथ' सिलफाथा गुवार, सिलफाथा साइजखा, दाब्लेब्लेनो। तो अभी यहाँ पे तेल में ही मैं नमक और हल्दी डाल दूंगी एक साथ। संख्रि ओमफ्राय हालदैखौबो होखानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दानिया बे सामब्राम गुफुर एसेखौबो होबाय। खोनाला दाबो खोनाला। यहाँ पे लहसुन कूट के रखा था, ये दे दूंगी। अभी इसको थोड़ा सा और फ्राई करूंगी। अभी तो है फटाफट से ये नाफाम दे दूंगी। और नाफाम को भी होबाय। मोदोमनाया, इसमें थोड़ा सा पानी ऐड करना पड़ेगा। ऐसे ओइ नानी थांलायबाय बियो, दसेनो लद खारखुमालाङो, बिराद फुरिया बियो। जै आं ओंखाम ओंख्रियाव हाबबाय, साबद्रायथारबाय बेनो। थांलाय गंगार दुन्दिया गांनैसो लायलाय। ओमफ्राय दहाय जिरा गुन्दैखौ होनो मोनाखैमोन नालाय, दा होनोसै। तभी जो है मैं जीरा पाउडर नहीं डाल पाई क्योंकि खत्म हो गया था,
और मैंने रोस्ट कर लिया था देने के लिए, बट ग्राइंड करने ही नहीं मिला क्योंकि लाइट नहीं था। तो अभी आ गया है लाइट, ग्राइंड भी हो गया। अभी डाल रही हूँ मैं जीरा पाउडर, थोड़ा और डालूंगी, बस हो गया। तो अभी जो है इसमें डालूंगी सब्जी। Enggak aku tutup, hey. Enggak aku tutup, baik. Pero ni, iya lantai ni ngalai. तो हाई तो बेदर ने हल्दी संख्रि होदोंमोन। चिकन में हल्दी और नमक दे दिया था। अभी खुमरा के लिए दे दूंगी। खुमरानि थाखाय हल्दी संख्रि होनांसिगोन। दाना हल्दी दसे खोबना होनोसै। लाबोबाय। गंगार दुन्दियालाय संगौ जायो मानसिनाव। सुबाय होदो। दसेनो ओंखारलाङोना नों सोरबा ओंखारलांबावलायबा। आच्छा नों दसे थायै थायै बहाय थाङो दे बुंदो दे। मा? खालामा जेबो। माथो? ना गन्थंनिल' फैयो? मोजां एर। एबार साखिदो नाफामा मुजिदोंना मुजियाखै। आं जागोराथ'। माबायदि? गोखा? नंगौना नङा? मोनसेया गोखा बोल रहा। देखने में तो सुंदर लग रहा है, नायनायावलाय माथो गोथाव नुदोंलाय थगासुलि। संख्रि एसे नांगौ ओमफ्राय एसे मुजिबावनांगौ आरो। मतलब ये फर्मेंटेड और होना है, थोड़ा सा बाकी है, फिर भी कड़वा भी नहीं है, लेकिन नमक थोड़ा चाहिए। नमक में और थोड़ा डालूंगी। बस संख्रि एसे होनोसै आरोना। दा ओंख्रियाबो रेबबाय। तो अभी इसमें पानी डालूंगी और पकने दूंगी। दै होदो मोननायनि दै होखानोसै। जाबाय बारा होबाना जानाय नङा दे। एसे थागसै खानोसै गोथाव जानायनि। बेखौ दा खोबनानै होनोसै दे। ओइ थाब दुगैनानै सिखारदो, लोमहाबनानै थाबाय नालाय। इसोर छोटा सा अंडा। ओइ दाउदै गथ'। बिफायाबो बिफा थुखैयालासे बेहाय गावसो देलायगासिनो दङ। गोसोआ नोंजोंल' थानो, नोंजोंनो थाबाय थानो। नोंबो खनदोब्रायबा, नों खनहरदोलाय दे। आं खनबाय, खमसे खम गावबोसो खननांगौना। मैंने गाना गाया है आपके लिए, आप भी तो मेरे लिए कुछ बोलो। गाना नहीं, कुछ तो बोलो। फिसाजोआसो खनबाय। दुगैखांबाय। दा ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर। सब्जी हो गया है। अभी इसमें लॉन्ग कोरिएंडर भी डाल दिया है, गंगार दुंदिया भी होबाय। बस जाबाय ओंख्रिया खांनोसै। उतार लूंगी, अभी हो गया है। अभी थोड़ी देर बाद हम लोग भी खाना खाएंगे। पहले पापा को दे देंगे, जोंबो ओंखाम जानोसै दसे थानानै। आबौनो ओंखामा होग्रोदो दे। बाबाया जाग्रोथोंसै, ओमफ्राय जों दा दसे थानानै जानोसै। दा जोंहा ओंखाम जाखांबाय। हम लोग ने खाना खा लिया। मंजिता को देखो कहा खाती है आके। सिङाव जाबा मा जायो?
बारा गुसु नालाय बेयाव जाफैदांलायबाव जेराव मेराव जाखायो आसोला खारि ये बेड के न' सिङाव फांखा होबाबो गरमथारलै ओंखामाबो जि गुदुं आयु बाहर हवा आ रही है ठंडा अंदर जो है पंखा का हवा भी बहुत गर्म होता है करके बाहर का रही है मुंजिता का बहुत अच्छे कैसे लड़की बहुत तेज है चालू है नाय खा जानाय खा थ' लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै ओमफ्राय बे गथ'आ गोलैसिगोन दे गथ'आबो नायलाय थाब थाब होन फाग्लि 哎呦我的妈！ salah ai sedang kaki ya mami kacau data serau dangan नुबाय ना मोनखिया माबायदि बुद्धि बाहायनानै बाहेरायाव ओंखाम जाफैदों बार खोलो खोलोआव ओंखाम गुदुं गुदुं गालायबावो जाहैदों होमबा आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसैलै नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनफिनगोन तो वीडियो यहीं पर खत्म करती हूँ नेक्स्ट ब्लॉग में फिर मुलाकात होगा तब तक के लिए बाय बाय एंड थैंक यू फॉर वाचिंग